जेनाखि मिरु दुलाराय फरायसा आफादा जे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बियो माने फैनानै बियो माने 8 बोसोरनि सिगां माने स्टार्ट जादोंमोन। दिनै गुथि मोनसे मिरु माने रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो जोङो थिग खालामबाय। अक्ट'आ नैबे डिसेम्बर दाननि 15 डिसेम्बराव जोङो खुंगोन। बेनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोर बिथांमोना अलरेडि रेजिस्टार्ड खालामबाय आरो बिथांमोना माने दा आनजाद होनो थाखाय थागथियारि। आङो गासै फरायसाफोरनिसिम आङो बे सुइस जासिदों। बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ जेनाखि मोनसे माइन्डसेट बेखौ बिथांमोना डेभेलप खालामनानै लानो हागोन आरो बिथांमोना जिखिनि बे आनजादनि गेजेरजों जे कम्पिटिटिभ माने जिनाखि आनजाद बेनि मोनसे एवेयारनेस मोनसे जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों। जेनाखि मिरु दुलाराय फरायसा आफादा जे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बियो माने फैनानै बियो माने 8 बोसोरनि सिगां माने स्टार्ट जादोंमोन। दिनै गुथि मोनसे मिरु माने रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो जोङो थिग खालामबाय। अक्ट'आ नैबे डिसेम्बर दाननि 15 डिसेम्बराव जोङो खुंगोन। बेनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोर बिथांमोना अलरेडि रेजिस्टार्ड खालामबाय आरो बिथांमोना माने दा आनजाद होनो थाखाय थागथियारि। आङो गासै फरायसाफोरनिसिम आङो बे सुइस जासिदों। बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ जेनाखि मोनसे माइन्डसेट बेखौ बिथांमोना डेभेलप खालामनानै लानो हागोन आरो बिथांमोना जिखिनि बे आनजादनि गेजेरजों जे कम्पिटिटिभ माने जिनाखि आनजाद बेनि मोनसे एवेयारनेस मोनसे जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों। जेनाखि मिरु दुलाराय फरायसा आफादा जे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बियो माने फैनानै बियो माने 8 बोसोरनि सिगां माने स्टार्ट जादोंमोन। दिनै गुथि मोनसे मिरु माने रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो जोङो थिग खालामबाय। अक्ट'आ नैबे डिसेम्बर दाननि 15 डिसेम्बराव जोङो खुंगोन। बेनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोर बिथांमोना अलरेडि रेजिस्टार्ड खालामबाय आरो बिथांमोना माने दा आनजाद होनो थाखाय थागथियारि। आङो गासै फरायसाफोरनिसिम आङो बे सुइस जासिदों। बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ जेनाखि मोनसे माइन्डसेट बेखौ बिथांमोना डेभेलप खालामनानै लानो हागोन आरो बिथांमोना जिखिनि बे आनजादनि गेजेरजों जे कम्पिटिटिभ माने जिनाखि आनजाद बेनि मोनसे एवेयारनेस मोनसे जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों।